मानगोनां खाम्फा सारखौसो जा बोरैबा मोनदां अनखांखां मोनदों माने। बै समाव बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव फैनाय समाव बिपिएफ पार्टिया बिपिएफनि मानसिफोरा दैदेनगिरिया जि रायबाय गाज्रि गाज्रि रायबाय बायदि बायदि रायबाय जि अनखांखां मोनो आरोना। मा साननानै फैयो आरो मा साननानै थाङो जों बै माने माबाफ्रा बुजिना मोनलालै बे गाहाय लेभेलनि ग्रास लेभेलनि फिसा फिसा दैदेनगिरिफोरा माने जेबो माने बुजिना मोनला माने बे लिडार माखासे लिडारफोरखौ माने दैदेनगिरिफोरखौ मा साननानै फैयो मा लुबैनानै फैयो मा नागिरनानै फैयो आरो मा साननानै पार्टि नागारनानै थाङो हमनोनो हाला माने एकदम जा अनखांखां मोनदों। दा जियानो हक माने बै समाव बिपिएफनि मानसिफोरा जेरैबायदि रायदोंमोन थिग बेबायदिनो दा आरो नै इउपिपिएलनि माखासे कर्मिफ्रा इउपिपिएलनि दैदेनगिरिनिफ्राय माखासे कर्मि वर्कार्स खोब रायलायसिगोन दा एकदम बायदि बायदि रायजालायसिगोन दा बायदि बायदि बुंजालायसिगोन दा बेफोरनोथ' मानसिफोरजों बारा बुंजानाया मोजां नङा बेबायदि बारा रायजालाबाय थानाया मोजां नङा माने हामा माने हाजार हाजार मानसिजों माने क्रर क्रर मानसिजों बेबो 35 लाख मानसिजों रायजानायाबोथ' मामुलि गाज्रि नङालै। आं एसे अनखांखां मोनलायलांदों आरोना। कमेन्ट सेक्सनावथ' नायजाखाया माने कमेन्टआवथ' नायजाखाया फरायजाखाया ओरैबायदि माने ज्राव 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 होखादों दैबाल' इउपिपिएलनि कर्मि वर्कार्सफोराबो। दा बेनो बाथ्राया फंसे बाथ्रा बै समाव बिपिएफनिफ्राय जेब्ला इउपिपिएलआव फैदोंमोन बै समाव बिपिएफआ जेबो आसिगुर गावगासिबो जेबो खहा जायाखैमोन। दा थिग नै बेबायदिनो इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव थांनायावबो जेबो खहा जानाय नङा रायजो राजा नोंथांमोन जेबो खहा गैया माने गावबागाव पार्टि गावबागाव दोलो माने गावनि जायगायाव थांफिनबाय माने मोनसे आलासि बायदिसो आलासि जानोसो फैदोंमोन नङा होमबा साननैसो आलासि जाबाय आलासि जानानै मा जाखो मालाय बिसिना माने नायै बेदरै जाबाय थायो गोथाव गोथाव जाबाय थायो नङा होमबा बिपिएफ पार्टिया जि गोथाव गोथाव जायो बे इउपिपिएलआव आलु बाथोनजों मोनजाबाय थाबालाय बहा थानो गोसो जानो नङा होमबा थिग बेबायदि आरो गोथाव गोथाव जि जायगायाव मोनजायो बेयावसो थांगोन माने गोथाव गोथाव जाबाय थाग्रा मानसिया सानफ्रोमबो ना बेदरै जाबाय थाग्रा मानसिया आलु बाथोन संख्रिजों ओंखाम सोमजानानै जानो हाया रायजो राजा नोंथांमोन थ' बिनिखायनो बिथाङा थांफिनदों होननानै जोङो साननानै लानो हायो आरो। खाम्फा सार नोंथाङा बेबायदि पार्टि सोलायबाय थानाङा बेबायदि पार्टि सोलायबाय थाना आं खावलायो माने आं गुरै खावलायो आरोना खाम्फा सारनिसिम मानोना नोंथाङा बेबायदि पार्टि सोलायबाय थानाङा माने रायजो राजाफोरा नोंथांनि सायाव माने एकदम फोथायनाय नङा माने बेयो बेबायदिनोखा होननानै माने बिसास आरो फोथायनाय माने नोंथांनि सायाव गैया जागोन आरो रायजो राजाफ्रा बेबायदि माने पार्टि सोलायबाय थाब्ला एबार जि जायगायाव थाबाय बे जायगायावनो थाबाय थादो सोलायनो नाङा आरो बेबायदि पार्टि सोलायबाय थायोब्ला गोबां मानसिफ्रा गाज्रि गाज्रि बुङो गाज्रि गाज्रि रायो आरो बेबायदि रायजानो हामा आरोना माने जोंबो बोरैबा मोनो आरोना बेबायदि नेताफोरखौ दैदेनगिरिफोरखौ बेबायदि माने बे फिसा फिसा गोरलै गोरलै मानसिफोरजों बेबायदि रायजायोब्ला खोब जोंबो बोरैबा मोनो बेबायदि जाहाथे दा खालामथोंसै आरोना बिथाङा सारा मानोना बे समाव खाम्फा सारखौ बाख्नायनांगोन खाम्फा सारा बै समाव इउपिपिएलनि सरकार थानाय समाव ग्रोब फैनानै मालाय मावनाय मालाय दांखानाय मालाय खस्थ' खालामनायखौ ग्रोब मोनजाफैबाय थिग बेबायदिनो एबारबो नोंथांमोना नुनो मोन्दों बिपिएफआ जि खस्थ' खालामबाय सान हर खस्थ' खालामबाय ग्रोब थांनानै मालाय नै
दलद जिरायनानै जाहैलायनोसै मासे खाफाल गोनांलै खाम्फा सार नोंथांनियालाय आइया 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 बिराद मोजांलै खाफाला मालाय मावनाय खस्थ' गैया मा गैया मोनजागासिनो माथो ओरै थांलाय ओरै फैलाय होद रायजो राजा नोंथांमोन बारा बुंला माने जियानो हक UPPL नि रायजो राजाफोरा थिग थाबानो जाबाय पाब्लिकआ थिग थाबानो जाबाय बे दैदेनगिरिफोरखौ खुनु फोथायनो हाया माने गोजोन्थों।